दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ फारियै हादराव लकडाउन जाया, गोदानै कर'नाजों सा 85 सुबुंनि जिउ खहा, बिटिसिनि गाहाय प्रमद बर' आरो इएम दावबायसाफोराव बिथांमोना धुबुरीनि ब्रह्म बर्डिंखौ नायगिदिंहैदों। 15 मेनिफ्राय ओएचएस सेकेन्ड इयारनि अनलाइन क्लास जागोन। देग्लाय कभिडनि थाखाय मस्जिदाव ईदनि आर'ज खालामनाय जानाय नङा। आसामनि मुंदांखा लिरगिरि आरो खौरांगिरि हमेन बरग'हाया दिनै रुंसारि जाबाय। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। दानिया फैदो आबुं रादाब। थांनाय 24 घन्टायाव आसामाव सा 85 कर'ना पेसेन्टनि जिउ गोमानाय खौरां मोननाय जादों। 24 घन्टायाव बयनिख्रुइ बांसिन कर'ना पजिटिभ मोननाय जादों। 24 घन्टानि गेजेराव सा 68,572 टेस्ट खालामनायनि गेजेराव सा 6,258 सुबुंनि देहायाव पजिटिभ मोननाय जादों। बे पजिटिभनि हारआ 9.13 जौखोन्दोसिम मोनहैदों। बेनिनो सा 1,585 पजिटिभ पेसेन्टआनो कामरुप मेट्र'नि होननानै खौरां मोननाय जादों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मन्त्रि केशव महन्त, जगेन महन आरो सिनियर अफिसारफोरखौ लानानै जनता भवननि चिफ मिनिस्टार कनफारेन्स रुमाव कर'नानि थासारिखौ लानानै सावरायलायो आरो नायबिजिरो। गिबि मन्त्रि बिथाङा पजिटिभ बांनायनि हारखौ होबथानो थाखाय हादरसानि खना खनला जेरावबो गोख्रों हाबाफारि लायो आरो सिनियर अफिसारफोरखौ बिथोन होयो। सावस्रि मन्त्रि केशव महन्तआ लकडाउन होनाय जानाय नङा होननानै फोरमायथियो, नाथाय बेनि सोलाय गोख्रों नेमखान्थिफोर फोसावनाय जागोन होननानै बिथाङा बुंथिबावो। फैगौ 15 मेनिफ्राय ओएचएस सेकेन्ड इयारनि अनलाइन क्लास जागोन। आसाम हादरसायाव कर'ना पेन्डेमिकनि गाज्रिनिफ्राय गाज्रि थासारिखौ नोजोर बोनानै आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलआ ओएचएस सेकेन्ड इयारनि थाखाय अनलाइन क्लास होनो थांखि लाबाय। मैया काउन्सिलआ मोनसे फोसावलायनि गेजेरजों फोसावनाय जायोदि जायफोर फरायसाफोरखौ ओएचएस फार्स्ट इयारनिफ्राय सेकेन्ड इयारसिम प्रमोशन खालामहरनाय जादोंमोन बिसोरनि थाखाय 15 मेनिफ्राय अनलाइन क्लास खालामनाय जागोन आरो जेब्लासिम थासारिया मोजाङाव फैया अब्लासिम अनलाइन क्लासआ सोलिबाय थागोन। आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलआ एफिलिएटेड 1,500 फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिफोरखौ लानानै अनलाइन क्लासनि राहा खालामना होनो बिथोन हरनाय जादों। दुखुथिया नखरनि फरायसाफोरा मबाइल फन गैया आरो इन्टारनेटनि सुंजोब राहा गैया। बेफोरबायदि फरायसाफोरनि थाखाय कभिड प्रट'कल मानिनानै फिजिकेल मेटेरियेलफोर जगायनाय जागोन होनना आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलनि नेहाथारि आर.सि. सुतिया बिथाङा फोरमायथियो। देग्लाय कभिडनि थाखाय मस्जिदाव ईदनि आर'ज खालामनाय जानाय नङा। आसाम हादरसानि मस्जिद कमिटिया थांखि दैखाङोदि बे बोसोराव फैगौ ईदनि फोरबोआव मस्जिदाव जमा जानानै आर'ज गाबनाय जानाय नङा। हादरसायाव कर'नानि अलखदखौ नोजोर बोनानै कभिडनि प्रट'कलफोरखौ मानिनानै सोलिनो बे थांखिखौ आजावनाय जादों। ओनसोलारि मस्जिदनि फोसावगिरिफोरा गावसिनि धोरोम फोथायारिफोरखौ ईदनि समाव मस्जिदाव थाङालासेनो गावबागाव न'आव थानानै आर'ज खालामनो थाखाय खावलायदों। गौहाटीनि बुरहा जामि मस्जिद कमिटिनि सासे अफिस बेयारारआ बुंदों जे गुबुन बोसोरफोरनि बायदि बे खेबाव ईदनि थाखाय मस्जिदाव सुबुं थुबुर जानाय नङा। गभर्नमेन्टआ फोसावनाय नेमखान्थिफोरखौ नायना सोलिनो बे थांखिखौ आजावनाय जादों। दिनै बिटिसिनि गाहाय प्रमद बर' आरो मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथांमोना धुबुरीयाव थानाय ब्रह्म बर्डिंखौ नायगिदिंहैदों। थांनाय 100 बोसोरनि सिगाङावनो 1912 मायथाइयाव बर' फरायसाफोरनि सोलोंथाइ लानायनि सुबिदानि थाखाय गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ गायसननानै गालांनाय जारिमिनारि सम्पद ब्रह्म बर्डिंखौ मा थासारियाव दं बेखौ बुजिनानै लानो आरो रैखाथि होनो थाखाय बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ नायगिदिंहैदों। मख'नो गोनांदि थांनाय 2012 मायथाइयाव बर' आरो मुस्लिमनि गेजेराव जानाय दाङाबाजिनि समाव बे ब्रह्म बर्डिंखौ उदखारिफोरा सावनानै सेवहांगार खालामदोंमोन। आसामनि सासे मुंदांखा लिरगिरि आरो रादाब बुथुमगिरि हमेन बरग'हाया 88 बोसोर बैसोआव दिनै फुंनि समाव रुंसारि जाबाय। साहित्य एकाडेमि मोनगिरि बिथां हमेन बरग'हाया न'आव गोग्लैदोंमोन, जायनि थाखाय बिथांखौ हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन।
डक्टरनि मिथिहोनाय बायदिब्ला हरखाब बिखानि जेंना नुजाथिदों होनना फाहामथाय होनाय जादोंमोन। नाथाय थांनाय 24 एप्रिलाव बिथांनि देहायाव करोना भाइरास पजिटिभ मोननाय जायो आरो 7 मेआव करोना भाइरास नेगेटिभ मोननायनि उनाव बिथांखौ GMCHनिफ्राय डिस्चार्ज खालामनाय जादोंमोन। बिथाङा थांना थानाय समाव मोन 11 नभेल आरो मोनब्रै नन फिक्सन बिजाब सोरजिना गालाङो। बिथाङा 1978 मायथाइयाव पिता पुत्र मुंनि बिजाब लिरनानै साहित्य एकाडेमि बान्था मोननो हादोंमोन। थांनाय 2015 मायथाइयाव इनटलारेन्स इन्डियानि हेंथायै प्रटेस्ट खालामनो साहित्य एकाडेमि बान्थाखौ रिटार्न खालामफिनो। लिरगिरि गेदेमा बिथाङा जिउ जोबजासिम एसामिस नियमिया बार्ता खौरां बिलाइनि गाहाय सुजुगिरि जानानै दङमोन। बिथाङा माखासे सम आसाम सिभिल सार्भिस अफिसार हिसाबैबो खामानि मावदोंमोन। बिथाङा लखिमपुर जिल्लानि टुकुआखाना मुंनि जायगायाव 1932 मायथाइनि 7 दिसेम्बराव जोनोम जादोंमोन। बिथांनि रुंसारि जानायाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।